बे जोबला बेयो बुस्थुआ ने आंनि मोनायावसो हाला इखो दानो जलि जलि खाखायाबा हेलौ आदैमोन ब्लग लाबोया गोबाव जालायबायमोन दिनैहाय ओमफ्राय जोङो जास्ट ब्लग लाबोनो सानलायबाय दिनैहाय बेंगलर हालामाव दसे बेरायहैनो नागिरदों ओरैजाय जास्ट टाइम पास लोगोफोरा लेंहरदों बेरायनो ओमफ्राय दसे बेरायहैनोसै माबायदि नायो नायबा माबायदि जायो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ लेट्स गो नै जों जायगा फैरायफैदों मोनसे जायगायाव एकदम बिराद डेन्जार जायगाया क'क्राझार थाग्रा माबा टाइगार सिंहफोर थाग्रासो जायगाया एकदम डाइनासर डेन्जार जायगाया नै नायलांबाय थाबानो जाबाय जायगायाव सफैहांबाय ओरैजाय फुख्रि दं बिराद गिदिरहाय वाव बानायगासिनो लामायाबो जाहांगासिनो नैबे बेयाव सिङाव जायगायाबो गाजाखा नै हाग्राया नै वाव नायलांबाय था आदैमोन जों मा लांफैदों बे हाग्राबारियाव जिंदादा जिंदादा नैलै नोगोद दं माबाया दाउसा मोख्रे नै जोगोनार बिजौ खादों जों जोगोनार बिजौ ओरै बे हाग्राबारियाव जोगोनार बिजौ खागासिनो फै ओइ टमेट' बागानाव फैबाय जों टमेट' बागान मालिकआ नै बेनो वाव होद सैमा खि गैया र' लागाव खादोलाय जै बर' हारिनि होथाबलायना खिथानो नै बेबि टमेट' सेरि सेरिसो होनो 80 थाखा खि बेयाव माबा टमेट' नालाय टमेट' नायबाय थादो बोसोरे 300 थाखा खि बियो टेस्टिं खालामग्राया आं सोलायनो आं टेस्टिं खालामनि 300 थाखा खि ओमफ्राय जों दा बेयाव फ्रियावनो खाफैदों बागान मालिकआ ओइयाव दं ओइथिंजाय नै निरुला नाहर आइयो गोखैखा गोमोन गोमोनखौल' खादों दा मोजांखा गोखैना आइयो नङा गोमोन गोमोनखौल' खानांगौ दा बे जोबला बेयो बुस्थुआ ने आंनि मोनायावसो हाला इखो दानो जलि जलि खाखायाबा मार दोनखायो नोङो जोगोनार बिजौखौ जायोना बिसोरो बे हाग्रानि बलखौनो दिउ थिम जालायना थाबायदों बिसोरो नायबाय थादों नै बेयाव खाफैलायनायाव जि दङ ओइ नै जि गोजा गोजा थाम्फैया दाबो सेरसेनि जखल'सो जादों जोंना दाबो बागानाव फैनानै जों खाबाय नै ओरैबायदि बरिया खाबाय बर'फोरनि बागान दं टमेट' बागान टमेट' फिसा बेबि टमेट' ना मा होनो बेखौ नै बिदि गोरलै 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 फिसा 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 गोमोन गोमोन दं बागान गोजा बे नै टमेट' बागान बर'फोरनि नै बरियाखा गोमोन गोमोनखौ खिथा एसे आं गोथांखौ मोजां मोनो अनलायाव मोजांथारना बियो नुदों बागाना माबायदि बरियाखा ओरैमोन बर' गामि दं मोनसे बेयाव होनायसो बर' गामियाव खाफैदों जों दा जाबाय ने ओं वाव खालामना खिथानो नै अंखाय सानलायगोन दा फिसा फिसा टमेट'आ बरिया बरिया बे गोमोन गोमोन बरिया गाइस जायगाया लकेल जायगायाव बेरायफैदों जों दिनै
ना गोरान जानांगौ बेखौ खुन्थाइ रुदो ओमफ्राय रुनानै आरो एसे थावजों एवफ्रामदो बाथोन देदो बिराद गोथाव मिन्थिजोबखायो ना जाग्राफ्रा जों जाग्राखा बारा बोलायाखैना वाव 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 लाना फैबाय नै टमेट' गोजा टमेट' ओरै नायदो बिराद बुरिया भिउआ लेक दङ लेक बहल नै बहल बवा नैबे मा बुस्थुलै नै जों दहाय खानाया बेनोमोन एसे खिथा रायजोफोरनो जों मा लादों हाजिराफोर बिसोर गासिबो आंनि हाजिरा जोब टमेट' खाहोजोबदों हम लोग गलम है मेमब्रा जाखाबाय नै नोगोद दागान होनना बुंनायमोनहाय आङो नङा गानाबाबो माबासो आं हरदो दा भिडिअखौ नङा बिबार बारबासो माबायो बिराद मोजां बियो आवजारा आंखौ लदा दानथारना आरो ओरै खालामना आरो उदैया फिसा खालामना केमेरा सानदिया फिसा ओरै खालामलायनांगौ आरो नै ओरै आंहाथ' फुंनिनो रोंला माथो दाबो दा समबाराव वाव नोंसोर समबार हरदाय जोंना जालाया